बेनिखायनो दिनैनि तारिखाव इउपिपिएल सरकार थासेयावबो बा इउपिपिएल सरकारनि जि बिटिसिआव सोलिगासिनो प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय थासेयावबो आं दिनै बिपिएफआव जुगदान जानायनि कारनानो जाबाय जे जोंनि फैबाय थानाय जि इयुथ जेनेरेसन फरायबाय थानाय जि कलेज इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय जि फरायसाफोर बै फरायसाफोरखौ लानानै मोनसे सिमां दङ फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंबो मोनसे गोग्गोम हारि दानायजों लोगोसे बिभिन्न कालचार हारिमु राव हारिमु फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय लानानै जों डेभेलप खालामनो हायो बिटिसिखौ गुबुन रायजोफोरनि बायदि बै सिमांखौ लानानै आं दिनै बिपिएफआव जुगदान जादों। नोंथाङाथ' दिनैहाय आम आदमि पार्टिनिफ्राय एंगारनानै बा बिपिएफ दोलोआव जुगदान जाबाय दिनैहाय आथिखालाव सरकार थासेयाव मानि थाखाय इउपिपिएल दोलोआव जुगदान जायाबालासिनो नोंथाङा माने बिपिएफ दोलोआव जुगदान जादों? महिला सार बिथांखौ बिपिएफ दोलोनि आफादगिरि बिथांखौ बिटिसिखौ लुटि सुटि जाबाय आरो कारापसन बुहुत जादों होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव बिथाङाबो बे एखे लामाखौनो लांनायखौ जों नुगासिनो आरो बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ बिथाङा मोनफा मोनफायै मावफुंगोन होननानै बिथाङा समायखिरा लादोंमोन नाथाय बैफोर समायखिराखौ दिनै बिथाङा गादियाव जिरायनानै मोनफा मोनफा बावलांनायखौ जों नुगासिनो। बे समाव आं सासे मैखोमै बा बिथाङानो सासे आम आदमि पार्टिनि स्पक पार्सनमोन बिथांनि मुङानो जाबाय सन्जिब गयारि। बे समाव आं सन्जिब गयारि बिथांजों दान्दिसे मोगा मोगि लानो थाखाय दिनै बे सन्जिब गयारिनि न'खराव बा आं दिनै नुजाथिफैदों। बिथाङानो जाबाय 4 बोसोर आम आदमि पार्टियाव मावै बिथाङा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बा बिपिएफ दोलोआव बिथाङा जुगदान जानायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों बा बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो दिनैहाय सन्जिब गयारि बिथांनिफ्रायनो जोङो मिथिना लागोन बिथाङा मानो आम आदमि पार्टिखौ एंगारनानै बिपिएफखौ मोजां मोननानै दिनैहाय जुगदान जाखो बेनि सोमोन्दै जों गुवारै मिथिनो गिबियाव बुंनाय थाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो बड'सा नायगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय आरो नोंथांनिसिमबो आंखौ दिनैनि बे मोगा मोगियाव लानायनि थाखाय साबायखर बावबाय नोंथांनिसिमबो। नोंथाङा दिनैहाय आम आदमि पार्टियाव दंमोन ना होमबा? नंगौ आङो आम आदमि पार्टियाव थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो बिभिन्न पदाव स्टेट स्पक पार्सन हिसाबैबो आरो लोगोसे विंसनि स्टेट अर्गेनाइजेसनेल सेक्रेटारि हिसाबैबो खामानि मावबोदोंमोन थांनाय 2020नि उननिफ्राय जेब्ला बिटिआर सुक्ति जादोंमोन बै समनिफ्राय। नोंथाङा दिनैहाय आम आदमि पार्टिखौ मानि थाखाय एंगारनो गोनां जाखो? आंनिया बेनो साननाया आम आदमि पार्टि प्रति आंना दाबो मोजां मोननाय दङ। अरबिन्द केजरिवाल बिथांखौ दिल्लीनि CM बिथांनि आइडिय'लजि आरो खामानि मावनायखौ नुनानै आङो थांनाय 2020आव जयेन जादोंमोन नाथाय दिनै आं नुबाय जोंनि लाइमोनफोरखौ बिखेखকৈ जोंनि बिटिसिआव बुंनो थाङोब्ला बांसिन प्रायरिटि दङ रिजनेल पार्टिया जोंनि बिटिसिआव बांसिन प्रायरिटि दङ प्रायरिटि गैया नेशनेल पार्टिफोरखौ जोंनियाव प्रायरिटि होनो नागिरा बिखेखকৈ आं नै दा बिपिएफ दलाव जयेन जानायनि कारनानो बेनो जे थांनाय गोबां बोसोराव जोंनि बिटिसिआव बर' आन्दलन सोलिदोंमोन लोगोसे हाग्रामा महिला सार बिथांनि दैदेननायावबो जि बिएलटि सोमावसारनाय बै सोमावसारनायफोराबो मोनफा मोनफा जोंनिनो हारिनि जि मोनसे हारिनि थाखाय जोंनि बर' हारिखौ बुहुमनि गेजेरावनो गेरेमसा हारि दानायनि मोनसे जि सिमां लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा बा दानि जायफोर लिडारफोर बिथांमोना मैखोमै बाहागो लादोंमोन एबसुआनो होन बा बिएलटिआनो होन बा एनडिपि बिथांमोन बिग्रायारिफोरनि बाथ्राखौनो बुं। नोंथाङाथ' दिनैहाय आम आदमि पार्टिनिफ्राय एंगारनानै बा बिपिएफ दोलोआव जुगदान जाबाय दिनैहाय आथिखालाव सरकार थासेयाव मानि थाखाय इउपिपिएल दोलोआव जुगदान जायाबालासिनो नोंथाङा माने बिपिएफ दोलोआव जुगदान जाखो? नंगौ आंबो मोनसे समाव आंबो एबसुनि सासे बिग्रायारिमोन गेजेर बिजनि आनसलिकनि आंबो मोनसे समाव वान अफ दि सेक्रेटारिमोन आरो इडुकेसन सेक्रेटारि जाबोदोंमोन। थांनाय बिटिआर सुक्तिनि उनाव प्रमद बर' सार बिथाङा जेब्ला गयबारिनिफ्राय तामुलपुर जिल्लानि गयबारिनिफ्राय बिदाय लादोंमोन बै मिटिङाव आंबो दङमोन डेलिगेट्सआव आंबो दङमोन। बिथाङा बुंदोंमोन गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिटिआर सुक्तिनि सायाव बिखेखকৈ बिथाङा बुंदोंमोन राजनितिकआव मेन ओंखारनायनि जाहोना जाबाय बिथांनिया जोंनि बर' हारिनि
जि बिथाङा हाग्रामा महिलारि सार बिथांखौ BPF दोलोनि आफादगिरि बिथांखौ BTC-खौ लुटि सुटि जाबाय आरो कारापसन बुहुत जादों होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखाव बिथाङाबो बे एखे लामाखौनो लांनायखौ जों नुगासिनो आरो बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन BTR सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ बिथाङा मोनफा मोनफायै मावफुंगोन होननानै बिथाङा समायखिरा लादोंमोन। नाथाय बैफोर समायखिराखौ दिनै बिथाङा गादियाव जिरायनानै मोनफा मोनफा बावलांनायखौ जों नुगासिनो। बेनिखायनो दिनैनि तारिखाव UPPL सरकार थासेयावबो बा UPPL सरकारनि जि BTC-आव सोलिगासिनो प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय थासेयावबो आं दिनै BPF-आव जुगदान जानायनि कारनानो जाबाय जे जोंनि फैबाय थानाय जि इयुथ जेनेरेसन फरायबाय थानाय जि कलेज इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय जि फरायसाफोर बै फरायसाफोरखौ लानानै मोनसे सिमां दङ। फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंबो मोनसे गोग्गोम हारि दानायजों लोगोसे बिभिन्न कालचार हारिमु राव हारिमु फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय लानानै जों डेभेलप खालामनो हायो BTC-खौ गुबुन रायजोफोरनि बायदि बै सिमांखौ लानानै आं दिनै BPF-आव जुगदान जादों। 4 बोसोर आबुं जायाबाबो बिथांमोना UPPL सरकाराव गोबां खामानि मावनायखौ रायजो राजाफोरा बाख्नायदों। बे समाव नोंथांमोना मा फोरमायगोन? हयथ' नोंथांमोना आंनाव सोंस्लायस्लाय बे बाथ्राखौ रायजोफोरनियाव सोंबा बांसिन मोजाङै मिथिगोन। दिनैनि तारिखाव जोंनि बर' रायजो राजाफोरा आरो बिभिन्न जाति जनगोष्ठी बिथांमोना बैफोरनि फिननायखौ होगोन। आं गतिके बै फिननायखौ होनांगौ होननानै आं सानाखै। मानो होनबा बिथांमोना दिनैनि तारिखावनो ओरैबायदि जाना दं। बिथांमोना पावाराव थासेयावबो दिनैनि तारिखाव क'क्राझार लकसभायाव बिथांमोना केन्डिडेट डिक्लेयार दिनैनि तारिखावबो होनो हायाखै। जायनि कारनाव बिथांमोननि दैदेनगिरिफोरानो बुंदों दै आं बुङाखै, आं सन्जिब गौरिया बेखौ बुङाखै। बिथांमोननि दैदेनगिरिफोरानो बुंदों बिथांमोननि UPPL-नि पार्टियाव थानाय जायफोर जिल्लानि ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनानो बुंदों, बिथांमोनानो बुंसोलायदों जों गामियाव माबोरै हाबनो दा। जोंथ' 4 बोसोरावथ' जों जेबो मावनो हायाखै। मावदोंब्लाबो जों मोनफा मोनफा सेटिसफाइ खालामनो हायाखै रायजो राजाफोरखौ। जिखिनि बिथांमोना बुंदोंमोन आरो जिखिनि पेकेजजों बिथांमोना मावनो हागौमोन बैखौ बिथांमोना मावनो हायाखै। नाथाय गावबा गावनि जि लिडारफोरा बिथांमोना गावबा गावनि जि गारि मथर न' बां हा हु बोजोंबा बायनानै बिथांमोनासो गिदिंगासिनो। नाथाय जायफोर रायजो राजाफोरा BTR सुक्तियाव गासैबो रायजो राजाफोरा जगदान होनानै बड'लेण्ड सोमावसारनानै NDP बिथांमोना रन्जन दैमारि सार बिथांमोना गोबाव बोसोर 34 बोसोर सोमावसारखांनायनि उनाव एकर जानानै दिनै बिथाङा जेलाव दङ। नाथाय बै बिथां सारखौबो दिनैनि तारिखाव प्रमद बर' बिथाङा दिहुननायनि कुनु एजेन्डा लायाखै आरो फैबाय थानाय समफोरावबो बिथाङा लानाय नङा। बेनिखायनो जोंनि सार बिथां हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंबाय दङ ससियेल मिडियानि गेजेरावनो बुंदों बा नोंथांमोना मिथिगौ रायजो राजाफोरा मिथिगौ। बिथाङा बुंदों 2025 मायथाइयाव जुदि BPF सरकारा जुदि फैफिनोब्लाथाय रन्जन दैमारि सार बिथां लोगोसे बेजों लोगोसे बिग्रायारि जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौबो लाबोफिनगोन होननानै जों प्रतिश्रुति होदों। नोंथाङा दिनैहाय आम आदमि पार्टिनिफ्राय फैनानै बा दिनै BPF-आव जुगदान जाबाय। लाइमोनफोरनि थाखाय नोंथाङा माबायदि खामानि मावलांगोन आरो इयुनाव BPF दोलोखौ माबायदि आवगायलांगोन? आं सासे लाइमोन आरो नै दा आङो राजनितिकआव गोदानै ओंखारदों जिहेतु आं गोबां अभिगता गैया, गोबां सोलोंनांगौ दङ जोंनि BTC-नि राजनितिखौ। दिनैनि तारिखाव आं बेखौनो बुंगोन जिहेतु आङो सासे लाइमोन हिसाबै बर' हारिनि जोंनि BTC बिखेखय आं BTC-नि डेभेलपनि थाखायनो खामानि मावनो होननानै ओंखारदों। आंजों लोगोसे गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसाफोरा आंजों लोगोसे जयेन जाफादों आरो दासिमबो जगाजग खालामबाय दङ। मानो होननानै बुङोबा फैबाय थानाय समाव जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा जिखिनि खामानि मावबाय बे 17 बोसोराव ओइ मावनायखौ किसुमान थालांनाय खामानिफोरखौ जोङो अनागत दिनाव माने फैबाय थानाय समफोराव जोङो मोनफा मोनफायै मावलांगोन। जाय बिथांमोना UPPL-नि दैदेनगिरिफोरा दानि सरकारा प्रमद बर' बिथांमोना मावनो हायै खामानिफोरखौ जिखिनि खामानि दंमोन प्रतिश्रुति जोंनिफ्राय थागोन, जिखिनि एजेन्डा थागोन बैफोरखौ जोङो मोनफा मोनफायै गासैबो जयैनो BTC-नि रायजो राजाफोर हारि हारिसा लोगो नांनानै जोङो गासैबो खामानिखौ जों मावफुंलांगोन। लोगोसे BTR सुक्तिनि जि दफा दङ बै दफाफोरखौबो जोङो
मावफुंगोन होननानै दिनैनि तारिखाव आं खोथा होदों एज ए लाइमोन हिसाबै जाखांफुनाय लाइमोन हिसाबै। नोंथांमोननि हिसाबैथ' सरकारा BPO फैफिनगोन नामा बिदिब्ला? आंथ' नुदों दिनैनि तारिखाव बेथ' आं बुंनाय नङा रायजो राजाफोरानो बुंगासिनो दिनैनि तारिखाव। मानो होननानै बुङोब्ला 2020नि सिगाङावथ' UPPL मुंनि नाम गैयामोन। बेथ' 2014 सनावसो PCDR मुङै मोनसे गठन जादोंमोन नङा होमबा? UG ब्रह्म सार बिथांनि दैदेननायाव बै PCDR समनिफ्रायनो जोङो एबसुआव थानानै जोङो सापर्ट खालामफादोंमोन। किन्तु 2019 मायथाइयाव जि लकसभा जादों बै लकसभायाव UPPL मुङैनो बिथांमोना केन्डिडेट MP इलेक्सन गेलेदोंमोन UG ब्रह्म सार बिथाङा। दिनैनि तारिखाव ओरैबायदि जादों UPPL हिसाबै गोबां मेम्बार्स गैयामोन बिथांमोननियाव। BTR सुक्तिनि सिगांनि बाथ्राखौ जों जुदि बुङोबाथाय बिथांमोननियाव मेम्बार्स गैयामोन। बांसिन मेम्बार्सफोरानो दंमोन एबसु सात्र संगठनासो बांसिन दङमोन। लोगोसे आंबो एबसुआव सासे थानाय हिसाबै 2010नि सिगाङाव थानाय हिसाबै आंबो UPPLनि जानानै खामानि मावदोंमोन। डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि जोङो इनभल्भ जादोंमोन। मानो होनबा मोनसे रिभलिउसन लाबोनांगौ होननानै जोंबो खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखाव जायफोरा BPFआव गैखायानोसै, जायफोरा BPFआव दंखायोमोन बिथांमोनाथ' बिथांमोननि भटआ दासिमबो गथायैनो दं। 2019 मायथाइयाव 4.5 लाख भट मोनदोंमोन BPFनिफ्राय, नाथाय UPPLनिफ्राय मोनदोंमोन 3.5 लाख। दा बै 4.5 लाख भटआ दिनैनि तारिखाव BPFनिया गथा दङ। नाथाय दिनैनि तारिखाव UPPLआ जायफोरा जयेन जादोंमोन मोनसे सिमां लानानै प्रमद बर' बिथांनि बाथ्रायाव गोदोनानै जायफोरा UPPL खालामनो थांदोंमोन, UPPLखौ सापर्ट खालामनानै एखेबारे बिथांमोना गोसो गोरबोजों खामानि मावदोंमन, बिथांमोना दिनैनि तारिखाव गासिबो दुखित जानानै दङ। मानो होनबा खामानि लाबनो हायाखै। रायजोफोरनो बिथांमोना जिखिनि बाथ्रा बुंदोंमोन बैफोर प्रतिश्रुतिफोरखौ बिथांमोना दिनैनि तारिखाव मावफुंनो हायाखै मोनसेबो। बेनिखायनो दिनैनि तारिखाव 2020 मायथाइयाव जि BTC इलेक्सन जादोंमोन बैयाव बिथांमोनाथ' 12ताल'सो सिट मोन्दोंमोन नङा होमबा MCLA हिसाबै। नाथाय BPF दोलो हिसाबै हाग्रामा महिलारि सार बिथांनि पार्टी BPFनि पार्टीया गासै 17ता मोन्दोंमोन। 3ल'सो नांगौमोन नङा होमबा मेजिक नाम्बार देरहानो थाखाय। दा बैफोर भटआ दिनैनि तारिखाव BPFआव सिगांनि गथायैनो दङ। आरो UPPLनि जायफोर 12ता MCLA देरहानो हादोंमोन, रायजो राजाफ्रा देरहा होदोंमोन, बैफोर भटआ दिनैनि तारिखाव गावबोबाय। मानो होनबा जोङो दा जोंनि सिगाङाव बहुतआनो बुङो, UPPLनि दैदेनगिरिफोरा कर्मचारिफोरा बुङो बा दुलाराय फरायसा आफादनि बुहुत मावबाय थानाय बिबानाव थानायफोरा गोबाङानो बुङो दिनैनि तारिखाव जानाय नंला सारजों होननानै। मानो बुंदों बैखौ बिथाङासो दा मिथिसिगौ आरो। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव बारा दिन गोबाव गैला। बे समाव नोंथांमोना माबायदि साखाफारा जानानै दङ? आं बेखौनो बुंदों दहायबो, आं दलाव एखेबारे गोदान बुंनो थाङोबाथाय नङा होमबा। बे हिसाबै साखाफारायाथ' निस्सय जोंहा जानानै दङ। जोंहाथ' लकसभा हिसाबै क'क्राझार लकसभा आरो दरं अदालगुरि लकसभा बे मोननैबो लकसभायाव जों BPF पार्टीनिफ्राय खुनु एलायन्स रावजोंबो गैयालासे जोङो निजा बबियाके जोङो पार्टिसिपेट खालामगोन होननानै दाखालिसो CWC मिटिङाव हाग्रामा सार बिथाङा एनाउन्स खालामदों। जोंथ' दिनैनि तारिखाव बेखौनो नुहुरदो क'क्राझार हिसाबै जोंहा 3 केन्डिडेट बर्तमानाव एनाउन्स जाना दङ। खाम्फा बरगयारी सार बारग' डिपुटि चिफ BTCनि, लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म मेडाम बिथां बारग' मन्त्रि आसाम सरकारनि, लोगोसे पृथ्वीराज नारायण देब बिथांनि नामाबो दङ। बै साथामनि गेजेराव जाय बिथांमोनानो मोनाथों मानो अब्लाबो जोंनि BPF दोलोनि जि कर्मकर्ताफोरा दिनैनि तारिखाव भट होनो थाखाय, लोगोसे जोंनि BTC बाखिनि बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरा जोंनो भट होनो थाखाय दिनै रेडि जानानै दङ। जों बेनिखायनो जोङो दिनैनि तारिखाव रोखा जानानै दङ क'क्राझार आरो दरं अदालगुरियावबो जोङो देग्लायनि लकसभायाव जोङो देरहागोन रोखा जानानै दङ आरो। BPF दोलोआवनो बा BPFनि मेम्बारानो BPFआव जुगजा जादों होननानै बिथांमोना अभियोग होगासिनो, मा फोरमायगोन बे समाव? आंथ' बेखौ नुवाखै, नोंथांमोना हयथ' नुदों खोमा। आं बुंनो सानगोन नैबेखौनो, दाखालि आं नुदों मिडियायाव नुदों, आं मानसिफोरखौबो सिनायो। UPPLनि मोनसे
जयनिं प्रग्रामाव एबसुनि बिथां दैदेनगिरिफोरानो सोरबा सोरबा जयनिं जादों सोरबा सोरबा जायफोरा डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि इउपिपिएलआव ओंखारनानैनो बिथांमोना टिका मावबाय दंमोन दा बिथांमोनानो दिनैनि तारिखाव इउपिपिएलआव जयेन जागासिनो नङा होमबा दा बैफोरखौ बुङोब्लाथाय गोबां दङ जों दिनैनि लाइमोनफोरा नैबे बाथ्राखौसो बांसिन गुरुत्व होनांगौ आंनि मथेब्ला बांसिन जोङो डेभेलप खामानि मावनायनि सायावसो दा जायफोरा मोजां मोजां एजेन्डा लानानै बा हसा अर्थआव जायफोरा खामानि मावगोन मोजां मोजां एजेन्डा लानानै बैफोरखौ सापर्ट होनांगौ सोरबा जयनिं जादो नंगौ जयनिंआथ' सानफ्रामबो जाखाबाय दं जोंनियावबो बिपिएफ पार्टियावबो अदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम सानफ्रामबो खमैबाबो 3-4 रोजा 5 रोजाया सानफ्रामबो जयनिं जागासिनो फरायफुबाय थानाय लाइमोनखौनो बुं इउपिपिएलनिफ्रायनो बुं बिजेपिनिफ्रायनो बुं जिएसपिनिफ्रायनो बुं गासैबो बिथिंनि मानसिफोरा दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारी सार बिथांखौनो सापर्ट खालामगोन होननानै लोगोसे रायजो राजाफोरा जानजि खाफ्रानानै दङ 2025आव हाग्रामा सार बिथांखौनो आरोबाव गोदानै शिफ्ट खालामबावनानै जोंनि बिटिसिनि थाखाय डेभेलप खामानि मावगोन होननानै बिथांमोना रेडि जानानै दंखायो आरो नंगौ बिथाङानो जाबाय आम आदमि पार्टिनि स्पक पार्सन बिथाङानो जाबाय सन्जिब गयारि बिथाङा माखासे खोथा गोख्रों बा बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायना होबाय बा दिनैहाय बिपिएफ दोलोखौ मानि थाखाय बिथाङा बिपिएफ दोलोआव मानो जगदान जाखो बिनि सोमोन्दैबो गुवारै बिथाङा फोरमायना होबाय बे समाव दंफैयो आङो सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।